खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्डखौ फिन खेबसे बर'बावबाय सय माजे फगवारनाय महरा सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय सेलाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो फुङावनो दुगैखां लोबखां आं आलारि बाथि लाखांबाय मा होननानै बुंबावनो आरोना बिथाङा दिनै थांसिगोन जोंहा थ' फटाफट एसे हाबाफारि खालामनानै लानोसै आङो ओमफ्राय एसे साहा फुदुंगासिनो दं आरोना बिथाङाहाय माने ब्रेकफास्ट बानायगासिनो दङ आं दा हाबाफारिया जोबथ'बाय आंनाबो ओरै हाबोनोसैलाय आरोना बारा जि जोम गैया बेना बारा गोबावनिबो फैखायाखैमोन ना र' 20 दिन ना 25 दिनमोन खोमा बावलायो आरोना बेनो हाइजें तेजपात्ता होलायनाय बिथाङानो फुदुंदों आरोना ओमफ्राय आं गुदुंल' खालामफिनबाय ओमफ्राय नै ब्रेडआ गावहाथ' दावदैबो जाबावासो फिसाला जांजोंनिल' आरोना ओमफ्राय टिफिनबो बानायखाबाय गावहा माने ओरैनो ब्रेड गोजा जागोन आरो थ' थुमगोरनोसै ओमफ्राय थांनो लागानि जा अखासो हाबायहाय नै जावा जावनो फिसालाखौ साथा लानानैसो दोनहैबाय आरोना स्कुटिजोंहाय ओमफ्राय आंहा जि सुदोंमोन गैया दहाय फुङावनो सुदोंमोन आङो माथो होनबावनो जारलासो दिनै हाहां गाबोन हाहाङैनो दिनैसो ज्राव हाबाय आरोना नङाबा जि गोबाव जाबाय अखा हायैयानो जारलासो जि खानाय गयोहाय बोबानो गयो आयौ जारलासो रेडि दान्दिसे उनाव आरोना ब्लाउस सुदानखौ सोबायबो नै थाग थिग खालामदों बिदिबायदि ब्लाउस गायनाया गोबाव जाथारबायमोन खालि गोलावल' गाननाय जायोमोन बाखि बिगि थिगि नानि बेसरा बोथोराबो दान्दिसे उनावनो स्रां जादों आरोना ओमफ्राय लिला बिमा फिसा ओंखारफालायबाय बोथोराबो स्रां जाबायलाय जोंबो स्रां ओंखारफाबाय आरोना अखा हानाय समाव एसे देरबायमोन थांफाना थांफाया जाबायमोन आरोना रेल गेटआव सौफैलायबाय जोङो ओमफ्राय नालाय एथ' थानाय मान थाबाय दिनैसो सेन्देल दाख्लैनिफ्रायनो लानो रोङासै आरो नों समायदों समायनायालाय र' हावैसो नागिरदोंमोन ना नोङो औ गुफुर हावै डाक्टारफोर गानग्राया ओंखायनोथ' होनदों मानसिखौ बे फिसाद्राय बेलाय बेनोथ' मोजां मासिबां गावसो नारनो जालायबायहाय जारलाथार आंनालाय आरो मा सुबिदा मोनदों नालाय ग्रोब जादों नालाय ओंखायनो ससे दोनबोनाय नियम दंखायो स्टेसनसिम बेखौनो लांफैबाय थालायनांगौ नामा दोनलांबाय थानांगौ नामा सानगोन बाट मौका दं नालाय आरो माथोबाव गोदो नङामोन गोदो न'आव थाबाथ' बबावमोन ना बिफा सोर दोनबोयोमोनलाय नोंखौ न'आव थाबा हारसिं फैयोमोन आरो अबेबामोन नालाय बासफोरजोंबो थाङोमोन अरुणाचलफ्रावसोमोन ना अबेबा थ' फैदो नों स्टेसनाव फैबाय थानायखाय बिराद दुगा जाथारदोंना आया वा यो पजिसन लादों वा यो मा गायलांलां यो आयु ओरै जा टाइम नांगौ बेस्रा यो खालामनो जाबाय दे वा यो फैदो आंहालाय बे फैनायखौसो सानगुलायदों आरोना बे नङा बाजा बिफाजों बाजा थेंक इउ बे नङा थेंक इउ थांनाय गारि नम्बर 20505 डाउन राजधानी एक्सप्रेस गारिया 6 नम्बर प्लेटफर्माव फैगासिनो दं जा मोजां बुङो माथो न्यू दिल्ली तक जाने वाली गाड़ी नंबर 20505 डाउन बेबायदि गाड़ी थोड़े देर के अंदर प्लेटफॉर्म 1 पर आ रही है ओके 20505 डाउन राजधानी एक्सप्रेस ट्रेन बाउंड फॉर न्यू दिल्ली इज कमिंग ऑन प्लेटफॉर्म नंबर 1 वेरी बे नोंना हा बे नोंनि नङा नंबर 205 बे थांबासो को जाने वाली गाड़ी संख्या बिराद गरम जेब्लायबो बै खर'आवसो आरोना बेना सान्दुङा खर'आव बे बेल होनायानो दां हा दाउखो आरो दाउखो अबे जराव नायखाबाय नोङो PF1 मायाव होदो होमबालाय बै आगोलावसो ना
लायदो हाबाब फैदो दा गाखोगोन जों सानैजों फैदो बाबा थांखांबा गाखोगोन उन्दुआ माथो बे राखेंलायनाया फैदो हनै लांदांआवसो थानांगौ माबा मा होनो खोबग्रा गैयियावसो जा गरमखा गोलोमफ्रुजोब्बाय ओइयाव थांबावनांगौसो नै बिफायाबो रेलाव मावनायबा नै बेफोर क्वाटाराव थानो मोनसिगौ ना बिफा क्वाटार फुराना इदि मैगं थाइगं माबानो ओरै फै इथिं एम्फौ सोंसायो माबायदि एम्फौ फिसा बाल बेलाय ओरै फै मा ओरैसो गाखोनांगौ बिजों दाहाब दा खर' मर' हाबनानै बख'नो हानाय नङा आङो ओंखार नुवाखै बोरैबा गादा गुदा थाथारोहाय अबेसे बिफां लाइफां सिङाव एसे गादा गुदा जाखायोहाय फुरानाहाय बेफोरो फोसाबनानै थाबा एसे साफा जागौ गाबो नामाब्रा गाबखाला दाना नानिया बुजिखाबाय ना नै थिरेन फैगौ थिरेन सफैबायानो होमबा आसोला बेनि नामा नङा खोमा बियो राजधानी एक्सप्रेस थैयारि सफैबाय बिथांना लांग्राया B8 नानि दलथा हमथाबाय था B7 आवगायबावनांगोनलै होमबाबो नों बेयाव थांदोब्रा एसे आवगाय 5 B3 बिथांना बोरो ओइ थांबावनांगोन बिसिबां सौफैयाथ' बैयावसो दा एसे आवगायनो होनखाबाय मालाय गावनि जायगायाव थाखायो पस्टार दंखाजोबो गोजौआव नै आयै फिसा माम्बार होना खारसिगोन बाबा माम्बार गाखोदो होन मोजां गाखोदो बे गाखोनायबाय एसे बाय थाना खारसिगोनलै नोंबो दैयाव था सिखांहैदोब्ला दैखौ ओमफ्राय रायलायबाय थावा गोजौनिफ्राय आं बालायलाङो बे खारनानै गाखोनायखौ थाथा होनदो बाबाखौ गाखो दे गाखोनानै रायलायहर जारलासो एनावसो थाबायलै एसे गोबावनो थाथ'बायना 5 मिनिट बारबाय एसे जिरायथ'नो मोनदों मानसिफ्रा ओरै फै बाय मा होनदों मा दा फैया मा गाबोनसो फैगोन थांदो खारबाय मालाय थांदो जों दसे सान्दुङाव सान्दुं सायनानै थांसै सिदा नोंना नागिराखैना मा होनदों मा लाबफानो थाब फैगोन मा नांगौ नोंनो आइसक्रिम लाबोगोन दे फै फैदो मा बाबाखौ नेला बाबाया ओइ थांबाय फैदो मारदो बथला दा लोंसै बै सायाव लोंसै फैदो बाराव बेखौ मारदो मा गरम मोनबायना जोङो बैयाव लोंहैसै मोजां मारि गोरा मारदो फैदो ट्रेननि लोंग्रा बायनानै लाखिबाय जा फैदो ट्रेननिसोमोन फैदो बैयाव थांसै फैदो जै हो बे एक्सआ देखायलांलायबाय जोंखौ आरोना आरो माथोबाव थांसै नामा बिदायासो बांसिनमोन नै बियो एसे मानसिया दसेनो बार्थडेसो आरोना थाब फैदो नामा ना थाब फैगोन माबाया ओमफ्राय गैथ'लालाय जोंहा गारि सालायग्राया बै सायावथ' सोनाथ' खरा दुंखावजोब्बाय बिफानानो जायगाया सान्दुङावसो बै सायाव ओमफ्राय फार्मासियाव एसे क्रिमिनि मुलि लांनानै होनोसै आरोना आङो एफाजोंनो दाख्लैनिफ्रायनो जानो लांनो जुम बारदो क्रिमि दं गैया बारदे लानांगौथ' ओमफ्राय खुनु खोथा गैया आरोना आंजों फौजि बिथां थांनायनि दुखुआवनो दिनै अमा बेदरखौ जाखावनो होननानै आखायाव लाबाय आङो
बिथाङाथ' ओंखाम जेबो जालाङासै एबारना ट्रेनावनो माने ओंखामनिबो मोजाङै मोजां दानखादों टिकेटआ ओंखायनो होहैनोसै आं फैबाय जोङो ओमफ्राय जा गरमा होगदावथारबाय लांगौ सकस लाबोदोंनालाय सकस लोंथारनोसै जाहैबाय जाथारनोसै न' बिदिनो बिथां थांलागायाव एसे अखा सिरियो आंजों लोगोसे आरोना दाखालै थांनायावबो एसे सिरिदों स्टेसनावहाय ओमफ्राय दिनैथ' न'आवनो सिरिदों बाखि गरमानो लाजाया गोलैगोन मा गुदुंथार टिभि नायो ट्रेन सिंनि बिथां बायना हरनाय कक'नाट वाटारखौ एसे लोंना लागोनसै दहायसो थान्दामोन ओमफ्राय दहाय लोंनो गोसो जायासै न'आव लोंबोसै सानबाय कक'नाट वाटार जादो जाबाय आजिखालि बेयो गाबला गाबलि गैया आरोना थांगोन जाग्रा होनबाथाय बास जाबाय बेना जाग्रा लाबोगोन होनबाथाय बिदायासो बे समाव हब्रा गाबोमोन हा बाब्राब हमथालायनो हालाय गाबोमोन आरोना नैबे बारा टेनसन गैया बिफाखौसो मालाय मोजां थांदे मोजां गाखोदे होनग्रासो आरोना बियो बेनो ओमफ्राय आदारा ओमफ्राय एसे आपेल लानानै फैदों बेथ' बे आंना आदार दाना माजों जानो माजों जाबाय बिफाया गावहासो गोसोखांबाय दालाय थारुनल'सो गैयामोन होननानै नों थांनायनि दुखुआवनो अमा बेदरसो लाबोबाय आं होननानै बुंबाय नालाय नानि माबि बैया मोननानै दे ओमफ्राय मा होनो रेल गेटआव 100नि फिसालानो आदानि फेनसो सना लाना फैदां आदाना फेनफ्रानो गानबाय थानाय जाथारोना टिउसन थांनाय गेलेनाय लानानै फैदां गांनै आंनि न'आवहाय मावादानसो शिकाग' बुल्स हामगोन ना हामाथाय हामगोनाथ' हामनांगौमोन नै गुवारनो ओमफ्राय आरो सनाफोर माथोबाव आङो ब्लगखौ गोलाव खालामला आरोना बेखिनियानो डेलि ब्लग्स बानायखायो जेथिया थांनायखौबो एसे ब्लगसआव लाफाबाय आरोना सोरबा साननो हागौ नोंनि फिसायनि थांलाय फैलाय हले जोंहालाय मा नायबाय थानांगौ होननानै थ' थांलाय फैलायल' नङा दंबाबो गैयाबा ब्लगखौ लाखायो नालाय ओंखायनो बेखिनिखौ एसे सेयार खालामबाय थ' थांथ'लायबाय बिथाङा बारा टेनसन लानांगौ गैयाहाय जोंना सुटिखौ एसे मेकआप खालामै फैखायो आरोना सुबिदा मोनोबा आरो माने जेरैहाय मास मोनसे ओमफ्राय मास मोनथाम मोनब्रै थानानै आरो एसेखौ फैलायबाय बिदि फैखायो सुटियाथ' जखानि मोनखायो नालाय सोरबा गोलावजों बोसोरसे गाहाम थाहां जानानै मास मोननै खनसेनो थाङो जोंना बिदि नङा रानै थुख्रा खालामनानै फैयो आरोना माखासे सरकारनो होबाय टाइमखौ माखासे जोंनो होबाय आरोना टेनसन गैया सुटिया एसे गोदि दंबावोसो थ' बेखौ फैनाय जागोन ना जाला बोसोराबो जोबखासिगोन बेखौ जों बुंनो हाथ'ला आरोना फैबाथ' फैयो नुगोन फैयाबाथ' फैया मारगुलिसै दा ओमफ्राय आङो दोनथ'नोसै ड्रेस आरि गानस्लायनानै संनोसै आदाराबो सङाखैना थ' जायफोरा आंनि बे किरि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच